Hello guys, जोंहाया गय बिफां गायनो गोबोर रोगादों। सिगांनियाव दंखल दंमोन दंखलखौ बुफुना लांबायना लगायना होसिगोन गोबोर होग्रोबाय आरो ओमफ्राय मोनसे बुस्थुखौ बुंनाय आं ओइनियाव गय फुलि जावैनायदों आङो गय गायगोन खाथियावनो दोम थांना लाबाय थाया खाथियाव लाबलाय खावसे खालामो Terus gimana? Ada nggak sih? Terus kan nanti sih bilang itu kasihnya dong. Goi fuli ada nggak dosa sebenarnya? Kamu bisa di mana? Di Auckland. Transport kami. Ya goi bukan ini saya Sirina ini saya mana Sirina ya rozo na kana kanda kasih benih sih. Ngamba, ini nggak sampai sih. Ini panitia guri sering apa namanya? Terus ada kasihnya sih.
जनानै थास्लायस्लाय बेफोरावनो टाइम पास खालामनांगौ टाइम पासजों लोगोसे लाबबो जायो ओरैनो जनानै थायालासे जों हिन्जाव माहारिफोराबो बेफोरखौ मावनो हायोना बारा बोलोनि खामानि नङा पाते गाजानि बिबार सोरबा नुफेरदोंमोन नामा बिफाङा फांसेल' गोजौ थांनानै फार्स्ट टाइम नुफेरदों आरो पाते गाजानि बिबार पाते गाजा बिबार आर हेलो गाइस जों आइया गोबोर लेथ्रा रां दैनो हेलो